धेमाजि डिस्ट्रिक्ट गलाघाट कार्बि आलं NDFB हिसाबै ओरैनो सोद्रोमा हिसाबै जोंखौ सोफानानैल' लादोंमोन नामा? जोंनि मोनफ्रोमबो बिथोनाव जोंखौ एकता हिसाबै नाथ्रोना दोनहरनायखौ जों मोजां मोनाखै। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो सिगांग्रो जासिग्रोनाय थाबाय। नै दाख्लै जे मानाव गेदेर जोंना बिटिआरनि EM रनजित बसुमतारी सारा जोङो खम समनि गेजेरावनो Ex NDFB बेखौ 1 किसिया होनो नामा, खनसेनो मोननाय 1 ग्रिसिया ना मा होनो, बेखौ जोंना Ex NDFB नो होजोब्बाय एबा जों खम समनि गेजेरावनो फोजोबनो हाबाय ना। खम समनि गेजेरावनो बे फोजोबनाया नाथाय Ex NDFB नि माखासे जे बिदा गेदेरमोनहा मा फोरमायखो एबा दासिमावबो Ex NDFB फोरनि थाखाय मानव गेदेर रनजित बसुमतारी सारा बे गावसिनि जे केडारफोरखौ नायजोबाखै नामा? खिन्थु बावै बायदिल' जायहा सरकाराव थादों बेफोरखौल' नायदो नामा? खिन्थु मा बुंदों Ex NDFB नि माखासे केडारफोरा खोनासंनानै लाग्रोनि। जेब्ला फेरेंगा सारनि न'आव थांदोंमोन अब्ला जोंखौ मोनसे राव बुंहरदोंमोन जे नोंथांमोना माबोरै थालांनो मोनखो? एसेबां आं माखासे खामानिखौ मावसेयावबो नोंथांमोना माबायदि थालांखो? नाथाय बेबायदि जोंनि खामानिखौ मावखादोंमोनब्ला दिनै मानो जोंना थालांनो मोनखो? दिनै जोंखौ ओरैनो NDFB हिसाबै आउट अफ बिटिआरनिखौ बा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट धेमाजि डिस्ट्रिक्ट गलाघाट कार्बि आलं NDFB हिसाबै ओरैनो सोद्रोमा हिसाबै जोंखौ सोफानानैल' लादोंमोन नामा? बा गावसिनि माखासे नांगौआव बाहायथ'नो थाखायल' जोंखौ सोद्रोमा हिसाबै दोनदोंमोन नामा? दिनै जोङो बेसेबां गोबावनिफ्राय थानानै 2027 एकर्ड जाखांनायनि उनाव माखासे जोंनि मोननांगौ रिहेबिलिटेसन मोनथायखौ दिनैसिम जों मोनफुंनो हायाखै आरो दिनैसिम खनथाम जाबाय होलांनाया, नाथाय बे खनथामावबो जोंनि मुङा सफैयाखै। बेनि थाखायनो जों खुद्रिखांदों, जों गोसोआव दुखु मोनदों। मानोना जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ ओरैनो आउट अफ बिटिआर होननानै थगायनानै दोनसिगोन नामा? गासैबो गावसिनि माखासे बिटिआर ओनसोलाव मोननाय सोरबा बायदिया ओरैनो थानाय, ओरैनो उन्दुना थानायाबो मोनदों आरो जोंनिथिं हार्ड क'ड हिसाबै माखासे जोंनियाव दङ, जोंनो मोनाखै। अब्ला जों बैसोर मोननायखौबो जों बाजाया। मानो बुङोब्ला बर' हिसाबै जाथि हिसाबै गासिबो मोनखानांगौ। अब्लाबो बिथांमोन बायदि जोंबो मोननांगौमोन ना? बिटिआरआव जोंहा भट तालिका गैयिखाय जोंनो होला नामा? भटनि बेनिफिटनि थाखाय गावसिनिथिंखौल' होजोब्बाय नामा? जों बेखौ सानो। आरो जोंनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव थानाय माखासे हार्ड क'डफोरखौ गासैखौबो नायबिजिरनानै होजोबनांगौ होननानै आङो जोंनि बिटिआर सरकारनिसिम गुरैयै खावलायहरो। आरो साफ्रोमबो दासिमबो सोलिबाय थानाय केस, बे केसखौ उइद्र' खालामना होनांगौ होननानै आं खावलायहरो। आरो दा जिथुनिखि केस तारिख फैबाय थायो, बे फैनाय माखासे थांलाय फैलाय उसुबिदानि थाखाय जोंहा बहुद जेंनायाव गोग्लैयो। बेनि थाखाय केसखौ थाबैनो उइद्र' खालामोब्ला जों मोजां मोनगौ। आरो जोंनि मोनफ्रोमबो बिथोनाव जोंखौ एकता हिसाबै नाथ्रोना दोनहरनायखौ जों मोजां मोनाखै। आरो जोङो जेब्लानोखि माखासे खामानियाव जोंखौ मावनायाव लोगो लोब्बा लाफादोंब्ला बै समावनो जोंखौ एंगारना दोननांगौमोन।
दिनै जोङो खनसे नङा खननै नङा खनथाम पुलिस भेरिफिकेसन जाखाजोब्बाय आरो जानायनि गेजेरजोंबो दिनै जों माबा मोनसे थानाफ्राव मुङा माबा मोनसे लेखा लायनो थाङोब्ला जोंहा रोखायै मुं लिरजानाय फैयो जे माबा मोनसे कागज बरननो नागिरोब्ला एक्स एनडिएफबि हिसाबै जोंनिया रोखायै बिथांमोननि कम्पिउटाराव नुजायो। दिनै बेफोरबायदिखौ जुदि जोंनो जोंनि एनडिएफबि सिम्बलखौ लाहोनायनि थाखाय बा जोंखौ मोनहैयैयाव मानि थाखाय सोरनि थुलुंगा लानानै जोंखौ दिनै नाथ्रोदनानै दोनदों बा एकता खालामनानै दोनदों। दा जोंनि गासैबो भेरिफिकेसन जानाय सेंग्राफोरखौ बा लोगोफोरखौ जुदि जोंनो बेफोरबायदिखौ होआब्ला जोंनि भेरिफिकेसन जानायखौ उथायनानै सारमोनखौ उथायनानै लांफिननो थाखाय जोङो खावलायहरो आरो जोङो एनडिएफबि सिम्बलखौ जोंनो नांला। मानो बुङोब्ला एनडिएफबि सिम्बल हिसाबै जोंहा माखासे मोननांगौ मोनथायफोरखौ मोननांगौमोन दिनै जों मोनैनि थाखाय खुद्रिखांदों, जों दुखु मोनदों। बेनिखायनो आङो गुरैयै बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरनाय थाबाय। जिथु एक्स ग्रेसिया बेखौ मोनैया साबेसे दंबावो नोंथांमोननि? 400नि एबभ दङ जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव। मानगोनां रादाब बुथुमगिरि आरो रायजो राजा रादाब नायगिरि अनसायगिरि नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो खुलुमहरनाय थाबाय। दा दिनै मिडिया खौराङाव फैनायनि जाहोनानो जाहैबाय दिनै आंखौहाय गोबां मानसिया दिनै आं बिटिसिआव थाहैनाया 2000 माबानिफ्रायनो आं थाहैदों, जेनेबा बे समनिफ्रायनो फेरेंगा सारजों आं थाबोनाय हिसाबै दा जोंनि गोबां केडारफोर सोरबाया हार्डकरनि सोरबाया मेलेसिया दा बिथांमोना दाख्लैनि जिखिनि रां अनसुंथाइ होनाय रिहेबिलिटेसन होनायखौ लानानै बिराद दावराव जाबाय थादों। दा बेखौ लानानैनो दिनै जों प्रेस मिटखौ होनाय जाबाय। जाहोना जाहैबाय बिथांमोनाबो गोबां मावबोबाय, जोंबो मावबाय, गोदोनिफ्राय मावसे मावनानै जोंबो नै दाख्लैनि लास्ट माबायाव जि होनाय बेयाव मोनबाय। जेनेबा जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय गासै 10 जन ना माल'मोन, 10 जननि गेजेरावहाय सासेया जेलाव थानायनि हिसाबाव गासै 9 जना मोननो हानाय जादों आरो। खिन्थु जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट हिसाबै 9 जनल' जोङो एनडिएफबिआव खामानि मावग्रा गैयामोन। बेवहाय गोबां ट्रेनार आरो ट्रेनिं लायै सोरबाया ओरैनो आखाइ आथिं नोरजिया जानानै दङ, दासिमबो दं, दिनै केस दङ, सोरबाया माने बायदि बायदि माबायाव भुगिनानै दं आरो। दा बिथांमोना लुगैदोंमोन जोंखौबो एसे नायोब्ला मोजां जागौमोन। दा केसजों हानोना जोंबो केससो सालायनोना जों हाजिरासो मावनो होननाय बेफोरबायदि मोनसे माबा जानानै दं आरो। बेनिखायनो रिहेबिलिटेसनखौ मोनोब्ला एसे सहाय जागौमोन होननानै बयबो बुंहरबाय थायो, फन खालामबाय थायो। बे हिसाबै आंबो दिनै खौरांनि गेजेराव आं फैनांगौ जाबाय। आं खावलायगोन जोंनि बिटिसिनि दा खुंथायाव थानाय प्रमद सार, गबिन्द सार, फेरेंगा सार बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे जोंनि डिस्ट्रिक्टखौबो एसे नाहर। जिहेथु मोनबा डिस्ट्रिक्टआव दिनै फ्राय होफ्रामबायानो होननानै बुंजायो। नै खमैब्लाबो मोनसे डिस्ट्रिक्टआव 800, 900, 1000 बेबायदि माने सुबुंनो रिहेबिलिटेसनखौ होनाय जाबाय। खिन्थु जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव 10 जनल' रिहेबिलिटेसन होनाया, 10 जनबो गैबावला, 9 जनल' रिहेबिलिटेसन होनाया जोबोद दुखुनांथाव आरो जों दुखु मोनदों बेखौ। बेनिखायनो जों खावलायगोन सार नोंथांमोना अननानै जोंनि डिस्ट्रिक्टनि माखासे एक्स एनडिएफबिफोरखौ थालांनायफोरखौ जाहाथे अननानै माखासे अनसुंथाइखौ होगोन, आं बेखौनो खावलायो। आरो जायफोर बिथांमोना दिनैसिम केसाव गोग्लैसोनानै दङ बिथांमोनखौबो थाबैनो मावनानै होगोन, आं बेखौनो खावलायदों। आंथ' बारा बुंनो गैया, आं बेखौ सानदों। मानो होनोबा बिथांमोना माखासे मोननो गोनां मानसिफ्रासो दिनै आंखौ खावलायबाय थानाय जाहोनाव आं दिनै खौराङाव फैनो गोनां जादों। सारमोना नायनानै अरिजिनेल एनडिएफबिमोन होननानै फोरमानलाइफोर दंना गैया? फोरमान दं, अरिजिनेल एनडिएफबि हिसाबै फोरमान दं। 35निबो दं, ओरै 27नि दङ बेस हिसाबै ट्रेनिं मोननाय हिसाबै, ओमफ्राय 37नि दङ।
38नि दङ बिथांमोना दिनै गोबाङानो मोनाखै। सरकारनिफ्राय नायबिजिरनायफोर जादों ना जायाखै नोंथां? नायबिजिरनायाथ' जाबाय बहुतबार भेरिफाइ जाबाय। भेरिफाइ जानायसेयावबो खिन्थु दाख्लैनि मोननो गोनाङाव माखासे हार्डक'रनि लिस्ट होनाय हिसाब बायदियै बिथांमोनाबो मोननांगौमोन बा होनांगौमोन खिन्थु बिथांमोननि लिस्टखौ बोरै दाननानै गालांखो बेखौ जों बुंनो हाया ना गोदान गोदान लिडार ओंखारनानै गोदान गोदान लिडारफ्रासो बख'नानै गालांखो ना माखो बेखौ आं बुंनो हाया आरो सिगां खिन्थु आं थानाय समाव फेरेंगा सारनियाव थानाय समाव बे गासिबो लिस्टआनो दंजोबोमोन। सिङाव माबाफोर दं नामा होनना नोंथांमोना सानो नामा? बेखौथ' नायनो थाङोबाथ' दाख्लैनि माबायाव नायनो थाङोबाथ' माखासे मानसिया अनेकानो मोनफादों बे हिसाबैथ' जों सिनायाबो माखासे मानसिफोरखौ खिन्थु मावदोंना मावाखै मावोबाबो मोनदों मोननांगौ। गाव गाव गादियाव गाखोनो मोननाय लोगो लोगो गाव गाव सिट मोननाय लोगो लोगो गावनि सिटखौ गोमाजानो गिनानै एबा गावनि माखासे पलिटिकेल केरियारखौ जोबजानो गिनानैल' ससियेल मिडियायाव गोदै गोदै गोथाव गोथाव खोथा बुंनाय। नाथाय एक्स NDFB आदि माखासे बैयो जे रिहाबिलिटेसननि खोथा 4 लाखखौल' लानानै जेन 4 लाखनि थाखाय 34 बोसोर जे बिथांमोना जे दावहाखौ बर' हारिनि थाखाय होआखैमोन नाथाय बे 4 लाख बाद दोननानै दिनैसिमाव बियो बर' रायजो राजानि थाखाय बर'खौ उदांस्रि मोनहोनो थाखाय बा बर'खौ फ्रिदम उदां अख्राङाव दोननो थाखाय मोनसे बड'लेण्डनि थाखाय जांख्रिखांदोंमोन हाथियार दैदोंमोन गावनि जिउ मोदोमखौ थैखौ दान होनानै गावनि जिउखौ दान होनानै बर' जाथिनि थाखाय दावहा नांदोंमोन। नाथाय दिनैसिमावबो जे हाग्रायाव थायै थायै जे सोरहाबा जेबो न' बां गैजायै सोरहाबा लाइ लथर जेबो हा हु गैजायै बेफोरबायदि मानसिनो दिनैसिमावबो दाबो रिहाबिलिटेसनखौ कमप्लिट होनो हायाखै। नाथाय बेसो दुखुनांथावा दे बेखौ होनानै दि जोबगोन बियो नङा जे सुक्तिजों सुक्ति खालामनाय लोगो लोगो बै समावनो सारमोनहा साननांगौमोन जे एक्स NDFBनि माखासे NDFBआ सुक्ति खालामनाय लोगो सुक्तिनि गेजेरजोंनो जाजोबनांगौ एबा सुक्ति खालामनाय लोगो लोगो गजोबनांगौ बेबायदि। खिन्थु जोंहा नैबे जेके मोसाहारिया एफाबां मानि बेहालाय मानो हारिनि कन्ट्रिबिउसन दं बेहालाय एफाबां मानि बेहालाय नै दिनै दाख्लैसो ससियेल मिडिया बुंनानै बेहालाय मा बेसेबांनि कन्ट्रिबिउसन दं। खिन्थु बे नङा जाहाबो बर' जाथि हिसाबै जे जोंनि मेगन नुबोनाय हिसाबै जे BTC एकर्डनिफ्राय लानानै दिनैसिमाव बर'आ जे मोजां एसे परिबेसाव फैबाय बै समाव जोङो जे गुबुन हारिफोरनिफ्राय उदां मोननो उदां अख्राङाव फैनो थाखाय जोङो दिनैसिमाव पुलिस आर्मिफोरनि गुलिनिफ्राय बा आइजोफ्रा गुबुन जाथिनि जिनाहारि एबा बुलि जानांनायनिफ्राय जोङो एसे उदां मोनबाय। बे उदां मोननायाव दिनैसिमाव बे एक्स NDFBनि माखासे रिहाबिलिटेसन आरो केसफोरखौ उइद्र खालामनांगौमोन। नाथाय केसआ जे दासिमावबो उइद्र जायाखै बे केस उइद्र जायैनि थाखाय नाथाय दिनैसिमाव दाबो उदां नङा सान्ति सुक्ति खालामदों सान्ति सुक्ति जायाखै बेनो। आरो मा बुंबावनो रायजोफ्रा गोबां जे जों बुङाबाबो मिथिखागौ आरो जे समफोराव जे रायजो राजाया सोरखौ सरकाराव लाबोगोन बेखौ निस्सय गाव गावनि गोसोआव आरो नैबे आखायासो जेनो सोरखौ जे भट होनानैसो आइ आफाया सोरखौ भटआव दा सोर सरकाराव लाबोगोन निस्सय साननानै दङ। आङो बेखौ गोबावजों बुंनानै फोजोबनो साना रायजो राजाफोर दा नोंथांमोना समखौ नेनानै थादो। थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल। जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम।